खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे दि ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दायो जों बहा थांनो नागिरदों? उदालगुरि कलेजाव थांनो नागिरदों। मानो? मा होनगोन फ्रि बैसागु नायनो थांसै। जों दायो उदालगुरि कलेजावहाय फ्रि बैसागु नायनो थांनो नागिरदों। बिराद गोबाव जाबायमोन ना उदालगुरि कलेजाव थाङैया। ओमफ्राय दिनैसो थांनानै बैसागु नायनोसै फ्रि बैसागु। सिगाङाव मोसाखांनानै फार्स्ट प्राइज मोनखांबाय आं, खननै मोनदों। फार्स्टआवहाय थार्ड मोनदों आं, माने कुइसनाव थालांदों आरो आङो। ओमफ्राय बिनि उनावहाय फार्स्ट प्राइज मोनबाय। फार्स्ट प्राइज मोनबाला मोसानो मोना जोंथिंजाय। ओमफ्राय बिराद गोसोखांदों आरो दा दामबाला थानो हानाय नङा, एनि नारफैगासिनो खस्थ'नो। आंनि दामबाथाय दामनाय खोनाबा थानो हाया। ओमफ्राय दा फ्रि बैसागु नालाय नायनो नागिरदों आरो कलेजखौबो बावनो हाया, मास्टारफोरखौबो गोसोखाङो, प्रिन्सिपाल सारखौबो। प्रिन्सिपाल सारा गोसोआव दंना गैलाथाय आंखौ सिनायगोना सिनायलाथाय दा नायनोसै। दा बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दायो सफैबाय। ओमफ्रायो आं एडिट खालामनो सम मोनाखैमोन नालाय। ओमफ्राय बेयो प्रि बैसागुआ दाख्लै एप्रिलनि 10 तारिखआवनो जानायमोन आरो। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। जों गासै बादायनायनि समखौ 20 मिनिट होनो सानदों आरो बे 20 मिनिटनि गेजेराव 10 मिनिटखौ फार्स्ट राउन्डआव आरो दसे रेस्ट लाखांनायनि उनावहाय 10 मिनिटखौ नैथि राउन्डआव होनो होननानै सानदों। आरो बेनि उनावहाय जोंहा कुइसन थागोन आरो बे कुइसना डिसक्रिप्टिभ जागोन। कुइसन मोनसे मोनसे जोङो लास्टआव ओरैनो मिउजिकखौ दामग्रोनाय जागोन। बेनि उनाव जोङो फाइनाल मोसानायनिखौ खनसे खोन्थाना होबावगोन।